हेजामारा आरडी ब्लकनि मिसिं खबजाक शंखला पञ्चायतनि मदिबारी गामिनि लाहार थांलायसु ख्लाइमानिया वाति फाइमाबाय अकक्तमा खनावै आमचायो थाङै सगैका बिजेपिनि नेता विनोद देबबर्मा तै कक्तमा थुमनाय रोगनि बस्कागो फाइ शाखा तिनिनि सिमिनो साइड वाल सुनामना चेंजाक दंगो तै दाखि दाखिनो लाहार बो सुनामजाकनाय हिनै साइकनारिका आमसायो फाइगुर फाइ ताम ताम जंजाल मांखा तिनिरो ओ जे सुनाराम टू जे खुवाई रतनपुर रोड जे थानाय विधानसभानि सिगांसो नाय और डिपिआर जमारि माने दासो जरा ओ रोड इंयाखौ सेंसन इंयाखौ किन्तु सेंसन इंनाय दिनै सेंसन इंनान सिगां ताबो बरम बे सेमनो ब्रिक सोलिङ माने ताबो हम हायनो हाय और काखलायजा जागा जागा काखलायजा नोंखौ ताबो खुंनायखा जे बुसकां बुसं अबो और लामनो जे डिपिआर जमारि माने आ डिपिआर जमानि जोमनो चेष्टा खायनाय बाहायगे खायमाननाय दिनावमो एमएनडे गाव ताबो जे लामा खबाय अबनो सुपुंजा तो जों बुसकांगो अमनो ओ जे ताक मरि बारि जरा सोलिंया चिनि पिसुंजा ता ओ मुदि बारिन चिनि रतनपुर जरा ता बिसा जोमनो डिपिआर जमारि जा जे अबो दाक्तिनो जों खलायनाय पिसुंगान बागै बरक थांलायसु जुदि खवायनि बरक यांगो फैगान केटिक्सा बनो सुबिदा नाय जेहेतु मो शॉर्टकट लामा आंखाय आमो साइट अपनाय जे एलाकाबासि बरंनि बगे हामथुम बरक हामकेन बगे जों सामुखानि बगे अंखरसा गा बगे बरक रंबो सुबाजु नांगो जों बरक रंबो जों सुबाज रेनाय